हेल' रायजोफोर, गुड मर्निं। आङो जे मैया मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन, नङा होमबा? मिउजिक रेभिनिउ शेयारिं, नङा होमबा? जे जोङो मिउजिक इउस खालामो रिलाव, बिनि रेभिनिउखौ, बिनि इनकामखौ बै अनारजों शेयार खालामनायनि फारसे। दा नायदो, बेवहाय माने नुनो मोनदों 20%ल' नोङो मोनगोन। होमबा बांसिन थाखाखौनो, बांसिन रांखौ माने बै मिउजिक अनारासो मोनहैगोन। जोङो बिराद लस जायो आरोखि। बिनिखायनो हायोब्ला जों कन्टेन्टफोरखौ माने उइदाउट मिउजिक बानायोबा जोंहा इनकामा बांसिन जागोन। बेनिखायनो उइदाउट इनकाम, सरि, उइदाउट मिउजिक बानायनो नाजा। नाथाय रिल्स बानायग्राफोरा, जायफोरा मोसायो, नङा होमबा, बिथांमोननोथ' मिउजिकनि जोबोद गोनां जायो। मिउजिक नङाबाथ' रिल्सआनो जाया, जायफोरा मोसायो, नङा होमबा? दा नोंथांमोनहा उफाय गैया, शेयार खालामनांगोन। अब्लासो नोंथांमोनहा माने मिउजिकखौ इउस खालामनो हागोन। नङाबा इनकाम जानाय नङा आरोखि, कपिराइट फैबाय थागोन। दा बेबायदि आरोखि, जोबोद लस दङ। आंनिथ' नाङा, आङो माने मिउजिकखौ इउस खालामखायाबो नालाय, आंनाथ' मोसानायबो गैया नालाय। आङो माने एक्सपिरियेन्स लादों आरोखि, एक्सपेरिमेन्ट खालामदों, माबायदि जायो, माबोरैहाय इनकाम जायो, नोंथांमोननो फोरमायनो थाखाय। दा आङो नेक्स्ट बे शेयारिं खालामखानाय भिडिअआवहाय बेसेबां इनकाम फैयो, आं बेखौ नोंथांमोननो नेक्स्टआव दिन्थिगोन। दा नोंथांमोनहा बुजिखाबाय जानांगौ। Thank.